लामायाबो ससे लोमबाय र' गाननाखौ र' आं बागोन ओरै बारि लोमजोब्बाय ओइ फुख्रियाबो लोमजोब्बाय दैयानो लेथ्राथारनो ओरै लोमजोबनाय नै नै दैबाना जाबाय लोगोफोर जोंथिंजाय नै दंग'आबो ओरै लोमजोब्बाय नै बानासो नै फुख्रियाबो जोंना उसिथारनोसै फुख्रि उसिबाथाय जोंना न'आ लोमहैसिगोनदां सेसखा ओरै लोमजोब्बाय नै बे लोमबाथाय जोंना न'आनो लोमहैखासिगोन फुख्रि लोमबाथाय नायालाय थाखागोन ना इसिना न'आ लोमबाय फुख्रियानो उसिथारबाय लोमजोबनाय नै सेस खर'बावनो उसिहां जालायबाय थाबाय लामायाव नै बे बिबार बारबालायनो बिराद अखा हायोनो दैबाना जायोनो स्केन ना मा होनो बिराद बुरखादोंनो माइबो गायजोबसिगोन मालाय आंहा नै बेनि थाखायनो माइखौनो गायनो आख' फाख' जाथारसिगोन गालांथावाबो हारसिं आरो नै दाथ' दैबाना बोथोर बुस्थुआनो आजां गाजां नायस्लाबनोबो हाया दैबाना जाबाय आयै दैजोंसो गेलेदों बिसोरो गेलेगासिनोसो आङो दै लोमजोबनाय नै स्कुलानो मास्टार फैयाखै हा सारमोन फैयाखै दैबाना जाजोब्बाय नै आयै माबा दैया आयै आफा दैयाव ओंखारनाङा सनादो र'थ' आं दोनलांगोन थ' मोजांसो मोनबाय आयौ नैयावथ' जि गोथौ जागोन नैहाय ना गोथौ जाथारगोन नैहाय बे अखा सेरो आयौ अखा सिबाय नामा मिथियाखै dulu tadi sumbernya nih sama kerjaan dong. Rusuh kamu na? Dia udah kan beda kakak gitu. Ini dia ada itu nih.
ब्लं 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 हाबनानै ओरैहाय ओंखारबोयो। गथ'खौ दोननानै फैबाय आं लोगोफोर न'आव थांफिनसै एबार। बोसोरावसिना न'आ लोमबाय फुख्रियानो उसिनानै लोमहैबाय नै न'आव गाखोनो एसेल'सो नांसिगौ जाहैदों। अखा हाबाबो जारला सान्दुं दुंबाबो जारला लोमथारसिगोन ओइ लोमहैजोबबायानो न'आवल' लोमनो बाखिसै जोंना लोमजोब्बायानो जि लेथ्रा मोनबाय आं जौगानायनानै लामाया ससे बे गाहाय जादों जोंना खोनाया गाहाय जानायखायनो ओरै बारिनियाहाय बाग्लायबोबाय आदै गानांसिगोन आं अमा खि अमा खा सेस होहैबोजोबनाय आथिंफ्रानो माननाया जाला आथिङानो मानजोब्बाय जाय गैया बारियाबो लोमजोब्बाय नै अमाखौनो बेयावसो खानानै दोननांगौ सिबाय अखा सिजाबाय थाबा हमनोबो ओंखारलायलांबाय आं अमाखौबो बबाव दोनबावगोनथाय सिलायाल' लोमाखै जोंना नै लोमजोब्बाय दाउ गन्द्रायाबो लोमसिगोनसो